फालिनाय जादों क'क्राझार SNMP हाइ स्कुल फोथारावहाय नायलांदो लोगोफोर। क'क्राझार जिल्लानि बिथांमोननि जे आइजो बिथांमोना बादायगासिनो दङ नुगासिनो नायलांबाय थादों।
जोबोद जोबोद साबायखर जासिबाय पाटगाव दख'रानि मोसाखावरि बिथांमोननिसिम लोगोसे दामजु दामगिरि बिथांमोननिसिम बिथांमोननि थाखाय खनसे गोबारै बयखौबो आखाइ खबनानै बरायनाय गुरै खावलायदों। खावलायखानाय बायदि झारबारि दख'रानिफ्राय सफैनो हानाय मोसाखावरि बिथांमोनखौ दायो मोसाफैनो थाखाय गुरै खावलायबाय। बेनि उनाव नायगाव दख'रा बिथांमोनखौबो साखाफारा जानानै थानो थाखाय गुरै खावलायदों। झारबारि दख'रानि उनावहायनो नायगाव दख'रानि मोसाखावरि बिथांमोना बादायलायनायाव बाहागो लागोन। Ayo,